बर बे जोनोम मोनसेयाव गिरु बार' बरबाद जाबाय बर बे जोनोम मोनसेयाव गिरु बार' बरबाद जाबाय उन्दैफोरखौ हेलौ आरो गेदेरफोरखौ खुलुमबाय नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै जोङो इन्टारनेट आरो लोगोसे मानसि गोमानाय बेनि खोथा जों दिनै सावरायगोन नंगौ लोगोफोर इन्टारनेटखौ आरोबाव बन्द खालामफिननो थाखाय सावरायगासिनो दं दा बे इन्टारनेटआ बन्द जामारगोन ना बन्द जामारा बेखौ मोजाङै थि मिथिनाय जायाखै दा इन्टारनेटखौ बन्द खालामफिनहोनायनि जाहोनानो जाहैबाय जोंनि बे आसामाव मानसिफोरा वाट्सएपआव गाज्रि भिडिअ माने भाइराल भिडिअ नंखाय खौरां बेफोरखौ भाइराल खालामनानै होयो बेलेगनि निउस खौरांफोरखौ मिथिजोबो दा बेखायनो गुदुं थासारि जागोन होननानै आरोबाव इन्टारनेटखौ बन्द खालामफिननो थाखाय नटिस होदों इन्टारनेटआ 9 दिननि थाखाय बन्द जाखाबायमोन आरोबाव दिनैसो नटिस होलायबाय आसाम सरकारा इन्टारनेटखौ बन्द खालामफिननांगौ होननानै जियानो जादोला रायजोफोर इन्टारनेटआ आरोबाव बन्द जाफिननो हागौ अके रायजोफोर नैबे नुबाय थानायानो जाहैबाय रहिला बसुमतारी बे जाहैबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि गामिया जाहैबाय भैरबकुन्द गराइमारि बे गोमानानै दं बे मुम्बाइनिफ्राय गोमादों मुम्बाइ केरनाइनिफ्राय गोमादों रहिला बसुमतारीखौ सोरबा सिनायोब्ला बा नुदोंब्ला थाबैनो नैबे स्क्रिनाव नुनाय फन नाम्बारफोराव फन हरनानै खौरां हर फोरमायहर जोबोर गोजोननाय थागोन आरो लोगोसे रोजा साबायखर थागोन नोंथांमोननिसिम रहिला बसुमतारीया हाबा जाखानाय हाबा जानाया 6 बोसोर जाबायमोन बे नुबाय थानाय सेंग्राजोंनो हाबा जादोंमोन बेनि मुङानो जाहैबाय जन बसुमतारी बे जन बसुमतारीजों आरो रहिला बसुमतारीजों हाबा जानाया 6 बोसोर बारबायमोन दा बे रहिला बसुमतारीया गावनि असे फिसाय जन बसुमतारीखौ गारनानै खारलांबाय मुम्बाइ केरनाइनिफ्राय सगाइस नोंथांमोना दिनै भिडिअ गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ जायबा रहिला बसुमतारी आरो लोगोसे इन्टारनेटनि बागै दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोनखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव बार बे जोनोम मोनसेयाव गिरु बार' बरबाद जाबाय बार बे जोनोम मोनसेयाव गिरु बार' बरबाद जाबाय बबे सुनिया लेंलांफ्रांखो आंखौ बिसिनि न'आव जौ बायना लोंनो